हेलो एवरीवन जायफ्रा सरलपारा पिकनिक स्पटआवहाय दावबायनो थाङो एबा पिकनिक जानो थाङो बिथांमोननि थाखायहाय इम्परटेन्ट बे भिडिअआ बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां जायफ्रा बाइकफोरखौ एबा कारफोरखौ ओरैबायदि स्पिड सालायलाङोना दा बिथांमोननि थाखायहाय ओरैबायदि इम्परटेन्टखा यानि लामा लामा गासैबो केमेरा लगायजोब्बायनो आरोना दा आङो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलाङि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां दा 40 स्पिडल' सालायनो मोनसिगोननो आङो भिडिअआवहाय नुदों आं दामनानैबो होगोन नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय 40नि बारा सालायोब्ला सालानबो दानजानो हागौ होननानै बुंदों आरोना मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि स्पिड सालायलांखायोना दाथ' लामाया एसे मोजां जाबाय नालाय बानायगासिनोबो दङ आङो दाख्लै थांब्लाबो ओरैबायदि स्पिड सालायखादों कारानो जा बाइकआनो जा मथा मथि बिरनायल' नुखायो आरोखि ना सालायनायफ्राखौनो दा एक्सुवेलि बहुत रिस्कि आरो गावबो गाव गिनांगौ बबे समावहाय मा जागोन बेखौ बुंस'नो हाया आरोना मानो होनना बुङोब्ला इन्जिनसो नालाय ओमफ्राय बेजों लोगोसे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबैहाय गोबांथार हाग्रानि जिब जुनारबो दङ मैदेरनिफ्राय लानानै गासैबो दंजोबो आरोना ओमफ्राय बायसान्स जुदि बे लामा गेजेरफ्राव माबा मोनसे जानानै गारिफ्रानो जा मायानो जा गाज्रि जानानै थाब्लाबो माने नेटनिबो बिराद प्रब्लेमखा आरोना नेटआबो नाङा ओमफ्राय हाग्रा गेजेरफ्राव माबा मोनसे जायोब्ला गाव गावनो एसे साननो गोनां आरोखि ना ओमफ्राय गोबांथार जिब जुनारफ्राबो हठात माबेबा समावहाय लामाखौ बारस'गोन बेवहाय माने एक्सिडेन्ट जानायनि सम्भाबना थायो आरोखि ना दा बेनिखायनो स्ल'यै थांनायानो मोजां आंनि बायदिब्लाबो आरोखि ना ओमफ्राय ओरैहाय हाग्रानि जिब जुनारफ्राबो लामा जिंफ्रावनो समावहाय खाथियावनो थागोन नों जुदि स्पिड थाङोब्लाथ' नों बै हाग्रानि माबाफोरखौहाय खेल खालामस्लाबनो हाया नालाय बिसोरो थमफ्ला ओंखारनानै बायसान्स नोंखौ होसोयोब्ला फेमिलि लानानै थांगोन एबा मानानै थांगोन जिखिया जा आरोना ओमफ्राय गारि सालायनाया मथा मथि आंनि बायदिब्ला बे 30-40 बेबायदि थांनायानो मोजां आरोखि मानो होनना बुङोब्ला हाग्रा गेजेरनि लामा नालाय खुनु बुंस'नो हाया ओमफ्राय गोबांथार बेबायदिनो बायदिसिना फुख्रेबलांनायसै मानायसै सिखिरिफ्राबो बिराद मोजां मोजां दङ बेफोरखौबो एकदम फुदामलांलाबायलाङो आरोखि एक्सुवेलि मथा मथि बेबायदि खालामलांनो नाङा आरोखि ना ओमफ्राय होजोंहाय बिफां गायदों सरलपारा पिकनिक स्पटआवबो बे बिफांफ्राखौहाय माने थाङोब्लाबो मानसिफ्रा सोमावला सोमावलि खालामलाबायनो नाङा आरोना मथा मथि हायोब्ला माने बेरासो होनांगौ मोजाङानो जादों ओमफ्राय गोबाव खालामा माथिनो भिडिअखौ नायलांनो हागोन आरोखि ना बयबो थाङो नालाय बेखायनो बयबो नुथों जाहाथे बे स्पिड सालायनानैहाय जेन नोंथाङाबो सालान दानजाया आरोखि बेरायनोथ' बयबो थाङो नालाय दा गरम बोथोर हिसाबैहाय आंबो एसे लाबोदेरबाय आरो भिडिअखौहाय माने बयबो नुथों बयबो मिथिथों आरोखि स' नायलांनो हागोन मा बुंदों फेसबुक नायगिरि बिथांमोनहा गोसोआव लाखादो मानो नायनानै एसे गोसोआव ला मानो होनबा नैबे जोंनि सिखना जाहार माल्टिपार्पस नेशनेल पार्कआव मोनसे हाग्रा गेजेर गेजेराव सिसि केमेरा बाहायनाय जाहैबाय जाय गारि सालायग्रा बिथांमोना एसे खेल लालायदो मानो होनबा 40नि एबाब सालायनो मोना जाय गारि सालायग्रा बिथांमोनहा नुवाबो जानो हागौ सिसि केमेराखौ एकबारे जाय स्पिडआव सालायो बे मानसिया सालान दानजानो हागौ आरो ना दंफां खोलाजोब्बाय सिसि केमेराखौ खेल लानानै सालायदो आरो मानिलायदो मानो होनबा बिराद एक्सिडेन्ट जागासिनो नैबे सिखना जाहार हाग्रा बिसुमुथि सरलपारा थांग्रा लामायाव बिराद एक्सिडेन्ट जागासिनो बेनि थाखायनो सिसि केमेरा बाहायनाय जाबाय